जुब्बु नों आं मा जादों दिनैयो जों दायो न'आव जुब्बुजों आंजोंल' दङ आरोना बेखायनो जों सानैजों गोदाव सोराव भिडिअ बानायलाबायबाय आरो टाइम पासनो नों गोथाव नेने आन्दा Mom. Anh làm gì vậy? Nom nom nom. Nom nom. Mom. How much that? Cây là Mana? Coba, itu apa? Apa? Hua. Abi, oh bela. Oh, batang bay. Abu burger ya. Abu burger ya. Apa tu mak? Gila? Hamil ni? Mama. Tidak aman. Jubu ha. Jubu ha isi ha. Enggak bergenang isi ha. Hua. Isi buah mana nu? Ha. Enggak bergenang. Ha. Sayang. Nah, Haman. Sayang. Sayang. Nam. Dah ye, dah ne. टाइमा दायो 10:30 जाबाय होमब्लाबो जानाव बिराद गोजाङो आरो साया बिरादनो सान्दुं नाङा बेखायनो जुबुखौ दाबो सुइटार खुवाखै आरो आयो सना आयो इमा गुलिबाय जुबुआ जोंनि रायलायनायखौ बुजिहांबाय खिन्थु रायलायनो रोंफिनबाङाखै आरोना एसे बुजियो नै नै हामा होनबा बिराद बानायो आरो बि गोथाव मामा गोथाव गोथावथार मार जायो जुबुआ इखो बे मिथाइ मोनसे आरो सुलबुल मोनसे मार जानो हायो जुबुआ गोथावबा गोथाव आंनो होआ होआ मा मैयानिफ्राय जाग्रा जादों बियो बे मिथाइखौ जाथों फै दे नाम राजा जागोन जोंहा फिसाया मेंनाय बानाय दुखु हांमा नेवसिनानै फेदेरबाय फोलावबाय नोंखौ जों नै नावाय गुगु गाबदों मा
này thus này này जोनोम मोनफिनथों नोंखौनो लोगो मोनफिनथों हाय दे सना जुबुआ गाबनो नागिरदों जुबुआ गाबदोंमोन नै मोदैया नै हाय आबैनो होन होआ टाटा नै हाय होनदे दिनै जों सानैल' नामा नै बा ओइ नै हाय होनदो दे बा टाटा होनदो टाटा होनदो cuma hai oh coba mai balik mamam apa ini mamam apa ini mamam apa mamam apa mamam